Popoy. Isi buरजा मानसिनि सानलाय खैजन 1 2 4 5 6 7 8 9 10 12 जन 12 जन डेन्जार गिदिर परिबार दा भिडिअ बानायनां गासिबो फिसाजो गोजा नै सानै साथाम साब्रै साबा सयजन फिसाजो फिसाला सानैल' नै गिलु बालु परियालै पनिर बेदर खुमब्रा सानैबो ओरै नायदावलाय ओरै नङा बांद्राय नायखो नाब्रा एसेल' ओरै नायखो ओरै साइड नाय ओइथिं मोखां जा ओरै नायखो दे एसे नोंबो ओरैजा सानसुलिनाबो एसे नाय एसे नायखोदो गोदोनाखौ ओरै सिदा खालाम सानसुलि ओरै सिदा जा बास नोंबो जोंनायाबो ओरै सिदा जा ओरै नायखोदो एसेनो र' ओरै सिदा जा एसे ओरै नाय जिरायबाय दसे मेंनायखाय